फादारखौ गिफ्टरनो मामाव नायनोसै उनावहाय नुनायाबो गाबगासिनो नालाय औ आयै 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 फादार नै फादार सिखांनो हाया बिदि दा सिखां बिदि दा सिखांला दाबाय Kalau itu cover lutori. deh Cover lutori. Tadi mereka mengejar sini. दस्रायाव थांसै गोजौआव थांसै बेयो गोजौआव नों मोजां जाला नायनोसै दे दे बायसै दे जोंबो थांगोन गोजोन बेलासिनि अननाय सिबिनाय हामलायथिखौ आं साफ्रोमनोबो जायफ्रा दिनै बे JPM मिउजिकखौ नायग्रा अनसायग्रा बिथांमोननो आङो गोरबो मैखुनजों अननायखौ जासिहरनाय थाबाय गोजोन्थों अनलायग्रा गासै आइ आफा बिनानावफोर आरो लोगोसे जायफ्रा दिनै बे ससियेल मिडियानि गेजेरजों एबा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नैबे होनाय सावगारिफोरखौ अनसायनानै गाव गावनि जिउआव इसोरखौ फोथायनानै आर'जाव लाफागोन बे थांखिखौ लानानैसो दिनै आं बे सावगारिखौ नोंथांमोना आरोबाव लाबोबावनाय जादों अनलायग्रा गासै फोथायारि आइ आफा आरो बिदा फंबायफोर आरो लोगोसे जोंनि जाय इसोरजों सायख'जानाय लेंहरजानाय बिशप फादार्स सिस्टार ब्रादारफोर लोगोसे आरोबाव गोबां फोथायारि इसोरनि गोथार जिउजों दैदेनजानाय गासै साफ्रोम बिदा फंबाय आरो बिनानावफोर दिनै आं नोंथांमोननो जाय अनथला फादार ज' शंकर बसुमतारीनि सोमोन्दै आरोबाव नैबे सावगारिखौ लाबोदों नोंथांमोना साननो हागौ जाय ससियेल मिडियायाव जों गोबांथार जेरै फादार ज' शंकर बसुमतारीनि सोमोन्दै जोङो माखासे नुनो मोनगासिनो दं आरोबाव दिनै बिथाङा मानोबा बे सावगारिखौ गले गले लाबोदों होननानै सोरबा सोरबा सोंलु सिखारनो हागौ नाथाय अनदागाफोर नाथाय जानो हागौ नोंथांमोननि गेजेराव बे सोंलुफ्रा सिखारदोंब्लाबो आं नाथाय बे होनायखौ जेब्लायबो गथायबाय थागोन मानोना बेजों जों बेखौ मिथिहोदों मानोना जेरै लुकासनि 18:1 जेरै जिसु ख्रीष्टआ गावनि चेलाफोरखौ बुंदोंमोन नोंसोरो लोरबां जायाजासेनो एबा गोहो गैयालाबाजासेनो लागारबो नोंसोर आर'ज खालामनांगौ होननानै बे बै जाय बिसार खालामग्रा आरो सासे दुखुथि बालुन्दिनि सोमोन्दै बे मोजांथार फिदिनाय बाथ्राखौ लानानै जोंनो बेखौनो फोरमायदों अनलायगाफोर बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो बिनायफ्राव जोङो लोरबां जायाजासेनो जाय अनथला फादार ज' शंकर बसुमतारीनि थाखाय साफ्रोमखौबो गाव गावनि आर'जाव लाफानो थाखायसो आं बे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोननो गले गले बे सावगारिखौ होनाय जादों अनलायगाफोर नाथाय आं आंनि बे ससियेल मिडियाखौ हाइलाइट खालामनो एबा लोगोसे आरोबाव जोंनि फादार ज' शंकर बसुमतारीखौ हाइलाइट खालामनो थाखाय बे नङा नाथाय बिनि दुखुआव गोग्लैनाय निदानाव गोग्लैनाय बिनि थाखायसो साफ्रोमखौबो नोंथांमोनखौ गावनि गोथार गोसो मैखुनजों इसोरनियाव गथायनो बिनि थाखायसो आं बेखौ गले गले नोंथांमोननो लाबोदों अनदेगाफोर दिनै जों बयबो मिथिगौ माने केन्सार बेराम होनब्ला गोबां मानसिफ्रा गिनाय मोनो जाय जेरै बेहाबो मोनसे गिदिर बेराम गोलैदोंमोन जाय बेमारा बियो बिबुनि केन्सार बेरामाव जेनि थाखाय बिथाङा गावनि खुगाजोंबो फोरमायहरदों आरो बिथाङा फोरमायदों मानोना आं जेब्ला बे बिबुनि केन्सार बेराम जानायनि सिगां मानोना बे 15 दिनसो बे खिनो हायाखैमोन आरो बेखौ जेब्ला बे गुवाहाटीयावनो बियो टिउमारजों लोगोसे आरो माखासे बिबुखौ बे गारायफोरखौ हास'ना गारखादों लोगोसे डक्टरफोर आरो बेखौ सन्देह खालामबावदों माखासे बिबुखौ हास'ना गारबावनांगोन मानो गिदिर बिबुखौ गासैबो गाज्रिब्लासो जानो हागौ बे केन्सार बेरामा बेनाव स्प्रेड जानाय नङा बेनिखायनो बे सन्देह खालामनायजों लोगोसे बेखौ 28 तारिख फुंनि 6:30 सेन्ट जन कलेज जे बेंगालुरु हस्पिटालाव बिथांखौ अपारेशन खालामनायखौ जों दिनै नुनो मोनदों अनलायगाफोर दिनै अनजायग्रा फादार ज' शंकर बसुमतारीया दिनै अनलायगाफोर जों नुनो मोनदों बिथाङा गाव सासे बेमाराव गोग्लैदोंब्लाबो गावनो केन्सार बेरामाव गोग्लैदोंब्लाबो दिनै गावनि थाखाय अपारेशना साक्सेसफुल जाबाय होननानै जों बयबो मिथिगौ आरो जों रंजानाय मोन्दों गोजोननाय मोन्दों बिथाङा दिनै बे केन्सार बेरामनिफ्राय रैखाथि मोननानै बिनि गाराया गासैबो टटेलि मोजां जानानै बे जोंनि गेजेराव इसोर रायजोखौ मोजाङैनो मावफुंफिननो हागोन बे मिजिंखौ लानानै जों साफ्रोमबो मिजिंथिनानै गाव गावनि फोथायनाय बिनायखौ लानानै बिथांमोना कमेन्टआव हरनायखौ जोङो फेसबुकनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों
जों नुनो मोन्दों बेनिखायनो अनदागा आइ आफानि बिदा फुनानावफोर अननानै जोंनि Fr.Joe Swmkhwr बसुमतारिनि थाखाय लाखारबो बिबाय था लोरबां जाजासेनो गावनि आर'जआ गावनि गासै थांखिफोरजों आं गथायफोरनि थाखाय गुरै खावलायनाय जादों नुनो मोन्दों अनदागाफोर बिथाङा गाव सासे बेमाराव गोग्लैनानै दंब्लाबो बे उइल गारियाव गाखोनानै अब्ला बेखौ नार्सखौ एबा सिस्टारखौ बियो सासे बेमारि खाथियाव लांनाय सासे बर' आइजोआबो दिनै बेहाबो गावनि लिभारनि बेरामाव एबा बिनि बेरामा जे बेनाबो केन्सार बेनिखायनो बेखौ बे खाथियाव थांनानै खोनानानै अननायजों गावनि बेरामखौ दोनथ'नोब्लाबो गावनि दुखुखौ दोनथ'नोब्लाबो अनथोला Fr.Joe Swmkhwr बसुमतारिया बे बेमारि सासे आइजोनि खाथियाव थांनानै बे गावखौ खाथियाव लानानै बिनि थाखाय आर'ज खालामनाया बेसे सोमोनांथाव बेनिखायनो गोदोनि गोथारफ्राबो गावनि दुखुफोरखौ दोनथ'नानै गावनि गासैखौबो दोनथ'नानै बे गुबुनफोरनि थाखायसो गाव गावनि जिउखौ गथायदों जिसुआबो गावखौ अनाजासेनो जों साफ्रोमखौ अननानै दिनै बे गावखौ बोलि गथायदों बेनिखायनो Fr.Joe Swmkhwr बसुमतारिनि बे गोथौ अननायखौ नायहर बेनिखायनो अनदागाफोर जोंबो दिनै अनथोला Fr.Joe Swmkhwr बसुमतारिनि थाखाय अरायबो जों लाखारबो बिदिनो आरो बिथांनि बे मोजां माखासे सोलोंथाइफ्रा माखासे बिनि आखल आखुफोरखौ जों नुनो मोन्दों बिथाङा गाव सासे बेमाराव गोलैनोब्लाबो बै सासे दुखुथिया बेमारिखौ नायनानै बिनि थाखाय आर'ज खालामनाय बिदिनो जों मा मिथिनो मोनो मानोना अनदागाफोर बे गावनि दुखुखौ दुखु होनाजासे गुबुननि दुखुखौसो बांसिन अननानै बिनिया बेसे गेदेर अननाय आरो बिथांमोननि बे गासै बिनाय बिथांमोननि माखासे लामाफोरखौ नुनानै जोंबो सोलोंनो अनदागाफोर उनावहाय आङो बिथांनिफ्राय माखासे भिडिअ कल खालामनानै एबा माखासे बिथांनिफ्राय भिडिअ केमेराखौ लानानै आं नोंथांमोना आरोबाव उननि सावगारिखौ होनो आवगायबोगासिनो नोंथांमोना नेना थादो दिनै अब्ला बेखौनो बाहाय बुंनानै फोजोबबाय गोजोन्थों फादारा दायो ITU-निफ्राय डिसचार्ज जानानैहाय नर्माल केबिनावहाय थांसै रेडि जागासिनो दङ एसे मोजां मोनहांबाय ने जोबाखैनो सानाया एसेबा गिदिर माबानायनि जाबाय बबे फ्ल'राव लांगोन फादारखौ फिफ्थ फ्ल'रावनो माबायाव नायनोसै उनावहाय नुनायाबो गाबगासिनो दं नालाय आयै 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 फादारनि फादार सिखांनो हाया बिदि दा सिखां बिदि दा सिखांला दाबाय अल्लाह तो कवर लुटोड़ी दे कवर लुटोड़ी दस्रायाव थांसै गोजौआव थांसै बे गोजौआव नों मोजां जाला नायनोसै दे बायसै दे जोंबो थांगोन आदै दैमालुजोंहाय रायलायगासिनो दङ फादारा नै भिडिअ कल रायलायदों लोगोफोर भिडिअ कल रायलायगासिनो मा होनदोंथाय बे बांद्राय रायलायनो हालाय ना फादारा फैदों मोनसे न'खर दंफैयो फुरा फरियालानो बुंनो थाङोब्ला फैजोबदोंनो बिराद मोजां बिसोरबो आंखौ हेफाजाब होगासिनो दङ बाबुमोन दं नानिमोन दङ भिडिअ कल खालामदों आदै दैमालुजों
हाबथ'वाखै आइसिआवनो दङ आइटिआवहाय लोगोफोर भिडिअ कल रायलायगासिनो दं नै आदै रैमालुजोंहाय बायहाट गैया गोसोआवनो गैला आङो उनावहाय मोजां जालाबा मा लोंनो जालायना रायलायगासिनो दङ भिडिअ कल ब्रादार एन्थनि रायलायहोदों जोङो नै फादारखौहाय नायफैदों सिस्टाराबो बेयावनो मावो ओंखायनो फादारा अपारेशन साक्सेसफुल जाबाय नोंथांमोननि आर'ज आरो फादारनि फोथायनाया इसोरनि हरनायावहाय मोजां जाबाय लोगोफोर दायो आइसिइउआवहाय दङ नै हाबनो मोना अब्लाबो सिस्टारनि पारमिसन लानानै हाबबाय नै जोङो प्रेयार खालामखांबाय नै एसे रायलायनो हायो बिराद खस्थ' प्रेयार खालामखांबाय जोंबो नोंथांमोनाबो प्रेयाराव लाफा लोगोफोर प्रेयार खालामखांबाय नै एसे रायलायनो हायो बिराद खस्थ' प्रेयार खालामखांबाय जोंबो नोंथांमोनाबो प्रेयाराव लाफा लोगोफोर